हेल' लोगोफोर बयखौबो एनबि ब्रह्म चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बहा थांनो नागिरदोंमोनलाय बाबु? बबेहाय थांनो नागिरदों? अखा हाबाय। नायदो लामा आन्दायग्राफ्रा साबोसे गासिबो लामा आन्दायजोबनाय गासिबो लामा आन्दायजोबनायसो लामा आन्दायनानै फैबा गोजा लामाजों फैनानै आन्दायग्राया गासिबो लामा आन्दायग्रा गोजा जायग्राफ्रा दिनै टिपखायाव माखासे आन्दायनानै दाबो सफैथ'वाखै र' फैगासिनो दं देखायगोन आं बिसोरखौबो र' आलासि जाग्राफ्रा लामासो आन्दायो नै नायदो लामा आन्दायग्राफ्रा साबोसे बिसोर गासिबो लामा आन्दायजोबनाय गासिबो लामा आन्दायजोबनाय बिसोर लामा आन्दायनानै फैग्रा गोजा गासिबो लामा आन्दायग्रा गोजा बिसोर लामा आन्दायग्रा गोजा थौ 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 Denjal गाहाय मानखोनांगौसो ओमफ्राय
ไอ้ไรเอ้ยเอ้ยหูไหนเบรกบุ้งใครอ่ะ이번에 식 마마신 뒤에 잡힌 도시 다 비다 비다 만 그래 좀 오토 바이 그라 또 하이나 단 좀 에 खारलांदोंदां गोजौजोंनो खारदोंगोन 타고 가요. Ikan ada lah nggak? Hiu kak. Man